हेल' लोगोफोर बे समाव नोंथांमोननो मोनसे जोबोद गोनांथार बाथ्रा बाहाय पइन्ट हिसाबै लाबोनाय जादों आरो बेखौ जों साफ्रोमबो गोसो होनो गोनां आरो बे बाथ्राया लिडारनिसिम सौहैयोब्ला एबा जायफोर बिथांमोनहा बेयाव रायलायजागोन बिथांमोननिसिम सौहैयोब्ला आरो बिथांमोनहा मिथिनानै बुजिनानै हमनो हायोब्ला नाजायोब्ला जोबोद मोजां जागोन होननानै आं सान्दों। दा बे बेलायाव नोंथांमोननो मोनसे सावगारि दिन्थिदों आरो बे सावगारियाव नोंथांमोना नुनो मोननायजों सासे बिटिसिनि एबा बिटिआरनि सासे बिथां आरो बिथाङानो जाबाय अरुप कुमार दे आरो नोंथांमोनहा बेनि फटकनि गोजौआव आङो साबायखर बावनायखौ नुनो मोननाय जादों। बाहाय मा बुंनो थांदों नोंथांमोनहा दा लासै लासै मिथिगोन। दा जोङो नुनो मोननाय जादों जोंनि बर' लिडारफोरा, जोङो बर' रायजो राजाखौ बुंनो थाङा, बर' लिडारफोरा जोंनि गोबां मेल मिटिङानो जाया मानो, गोबां प्रग्रामानो जाया मानो एबा गुबुन गुबुन हाबाफारियानो जाया मानो एबा खौरां बिजोङावनो जाया मानो, जाय ससियेल मिडिया एबा टिभि चेनेल गोबांनि गेजेरजोंनो गोसारो। दा बे बेलायाव जों मेल मिटिंफोराव थांबा नुयो, नोंथांमोनहा मा नुयो? फार्स्ट जोंनो मा हिसाबै गावनि खुगानिफ्राय ओंखारग्रोयो माबे रावा? बे जाहैबाय जोंना असमिया बा गुबुन राव। दा बेखौ नोंथांमोना नुगोन आरो बेयाव बबेबा मोनसे बिटिसिनि बा बिटिआरनि बाहेरायाव थानाय गुबुन गुबुन मेल मिटिंबा आलदा, बबेबा मोनसे जोबोद गिदिर माने गासिबो कमिउनिटिनि मानसिफोर थानाय प्रग्रामबा बियो आलादा, बा गुबुन गुबुन सिटुएसनखौ गारनानै जेब्ला बर'आ मेजरिटिया बांसिन जायो अब्ला बेयावबो ओंखारगोन। दा बर' मेजरिटि बांसिन नंगौ नङा बेखौबो बाद होदो, माब्लाबा बर' गेजेराव सासे बा सानै गुबुन हारि थाब्लानो बर'खौ बुङालाबा असमिया बै सासेनि थाखायनो बुंगोन। दा अब्ला बै सानै गुबुनफोरानो फैनानै जुदि बर' जायगायावनो बर'नि अनगायै गावसोरनो जुदि गुबुन रावजों खिन्थानानै होखायोब्ला बर' रावखौ बिसोरो मा बेसेन होगोन? दा बे मोनसे गेजेर बाथ्रा। दा बिसोर बेसेन होनांगौमोन ना लिडारा बेसेन होनांगौमोन? आरो लिडारानो बेसेन होआबा बिसोर मा बेसेन होगोन? दा बे मोनसे गिदिर बाथ्रा। आरो ओरैबायदि गुबुन रावफोरखौ बुंबाय थिगैनो दं, नाथाय बर' रावावबो एसे बुङोबा गोबाङानो मोजां मोनगौ। अदेबानि जोंनि आसामनि जोंना गिबि मन्थ्रि बिथांनि खोथाखौ नोंथांमोना नायोबा नुगोन, एसामिसजोंनो बिथाङा बुंलांजोबगोन, बेनि उनावसो गुबुन मा बुंनांगौ बुंगोन। दा बेबायदिनो जोंनावबो बर'आबो बर'लेण्डआवनो बर' बुंनानै जुदि लिडारा बाहायाबा सोर बाहायगोन? दा बे बेलायाव नोंथांमोनहा नुनो मोननाय जागोन गुबुन गुबुन हारिनि गुबुन गुबुन गेदेमा बिथांमोनहासो लिडारफ्रासो बांसिन बाहायबावो। जेराव नोंथांमोना आं सासे अरुप कुमार दे बिथांनि सावगारि दिन्थिदोंमोन, नोंथांमोना बिथांखौबो ससियेल मिडियायावबो गोबां नुनो मोननाय जादों जानांगौ। बेसेबां मोजां बर' रायलायनानै बिथाङा बर'नि बुङो। नाथाय जोंनि मानसियासो सोर माबादि बाहायो नोंथांमोना नायनानै साननानै नुनो मोननाय जागोन। दा बे बाथ्राखौ ओरैनो सा साज्राङै बुंदों, नोंथांमोना बिदि साननो नाङा। बेनि थाखायबो आं नोंथांमोननो पइन्ट खिन्थानानै होनो नागिरदों। बे जाहैबाय नुनो मोननाय जादों जोंनि बर' दैदेनगिरिफ्रा सिगां खोलोबनिया जोबोद नाजानायनि गेजेरजोंनो बर'खौ जोंनि आसाम आरो भारत हादरनि गेजेरावनो मोनसे गनायजानाय जोबोद गिदिर राव जानांगौ होननानैनो गोबां सोमावसारबोदों। बेनि थाखायनो स्कुलाव मिडियामआव जोंहा सोबोनो हादों। बेनि थाखायनो जोङो लिटारेचार एबा लिरनाय लाबोनो हादों, थुनलाइ लाबोनो हादों। बेनि थाखायनो जोङो स्टेटआव एस'सियेट स्टेट लेंगुवेज हिसाबै खालामबोनो हादों। आरो बेनिफ्राय भारत सोरखारा बियै जोङो 8 सिडिउलाव सोनानै जोंहा लानो हानाय जादों कनस्टिटिउसनावबो। दा बे मोनसे। दा बे हिसाबै जोंनो नांगौखौ जों बिनानै लादों रायजो राजाफ्रा, आरो बेजोंनो लोगोसे सरकाराबो जोंखौ हेफाजाब होनानै सरकारा गनायथि होखाबाय आरो सरकारा जोंनो एकदम माने गासैबो पावार एन्ड फांसन्सखौ होजोबनायानो जाबाय माने बर' राव बाहायनो थाखाय। दा अब्ला बेबादि मोनसे जोबोद गिदिर पर्यायाव सौहैनायखौ जोङो सोर बुथारखो? जोंनि मानसियासो बुथारगासिनो दङ। बे मोनसे खोथा साननानै नायदो, नंगौना नङा नोंथांमोनाबो दा सानदो। अब्ला बै बिनायनि ओंथिया मा थाखो? बिनायनि गेजेरजों गोबां रायजो राजाफ्रा खस्थ' सैनांबाय, रांखावरि खहा जानांदों, खायफाया जिउ फोजोबजादों, जिउ गोमानांदों, जिउ बावनांदों। बेनि मिनिङा बबाव थांखो? दा बे मोनसे गेदेर बाथ्रा। दा बड'लेण्ड हिसाबै बर' रावा बाहाय फार्स्ट जायगा मोननांगौ, बेसो जोंनि बुंनांगौआ। नाथाय बिनि सोलायै जों नुनो मोननाय जायो माने सानसेयाव 10टा प्रग्राम जायोबा बर'आ मोनसे प्रग्रामावबो जायगा मोनै, बेबायदि अबस्था। खायफानि नायोबा नुगोन आरो खायफाखौ नायोबा नोंथांमोना नुगोन। दा बेबायदि। दा आं बुंनाय बाथ्रा नङा, नोंथांमोना फल' खालाम होनबानो मिथिगोन। बेनिफ्राय बेबादि थासारियाव अब्ला जोंहा माबोरै जोंनि रावा जौगागोन बेखौ जोङो सानदो, जोंनि हारिया बोरै थांगोन बेखौ सानदो। अब्ला बेबादियाव जुदि जोंनि रावा थैलाङोबा जोंनि रायजो राजाखौ दाय होगोन,
ना सरकारखौ दाय होनो? रायजो राजायाबो बिनायाव सापर्ट खालामदों, बिनानै लाबोनो हादों। सरकाराबो बिनाय मानिखौ होदों। दिनैसिम एस'सियेट स्टेट लेंगुवेजखौबो लाहोदों आरो ओइथ सिडिउलावबो सोनानै होदों। आरो बिनिफ्राय मा नांबावगौ? सरकारा होआ नङा, होगासिनो दङ। नाथाय दाया सोर होआखै? जोंहासो बाहायनो लाथाराखै। आरो बाहायनाया सोर बाहायदों? आंहा बाहायदों। गुबुनफोरा हेफाजाब होथाराखै नङा, होदों। गामि ओनसोलावथ' फ्राय बर'जों गुबुन हारिफ्रा गासिबो फ्राय रोङोआनो, रायलायोआनो, रायलायगासिनोखायानो। नाथाय जोंनि माखासे दैदेनगिरिफ्रासो बेखौ माने मिसलिड खालामगासिनो, नुनायखौ नुदों। नोंथांमोनहाबो नुदों। दा बे मोनसे गिदिर बाथ्रा। दा बेखौनो नोंथांमोनजों शेयार खालामदोंमोन। जुदि बे आखुखौ जों सोलायनो रोङाबा बेनि मिनिङा थानाय नङा। सानसे समाव बियो जोबहैगोन। लिरनायावल' थानानै बोरै जानो? रायलायनायावबो थाथारनांगोन। लिरनो रोंगौ आं बुंनो रोङा होननाय जाहैबाथ' बेथ' जानाय नङा। दा बेखायनो आरोखि एसेनोसै। गोजोन्थों।